खुलुमबाय बर'न बुबे रादाब स्टुडिय'निफ्राय आं दङ राजीव बसुमतारी लोगोसे बर'न बुबे रादाब नायगिरि गासैबो जोंखौ बे समाव आं बर'न बुबे रादाबनि जानानै बरायबाय आरो आं बे समाव बर'न बुबे रादाबनि जानानै मोनसे खौरां होनो सानदों। बेनो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतानि सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारा मिरु इउपिपिएलनि नेहाथारि फैलाजि बरगयारि बिथांखौ आर'नाइजों बरायदों आरो बिथांमोना थामहिनबा रौतानि सानजारां आर्ट एन्ड कालचार सेन्टारा फैबाय थानाय समावहा एबा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नंफटी रौता समष्टिनि इउपिपिएलनि बिजाथि डक्टर नीलज सरगियारि बिथांखौ आबुं मदद होनानै देरहासार खालामगोन होननानै बिथांमोना रोखा फोरमायो आरो बेजों लोगोसे जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायबावदों दि बर' हारिमुनि बेलायाव बयजोंबो सिनायजानाय बिरबाय टेक्रेब बिथाङा फोरमायबावदों दि थांनाय 17 बोसोर सोरखार सालायलांनाय सोरखारा बर' हारिमुनि थाखाय जेबो खामानि मावासै आरो जौगानाय लाबोसै होननानै बिथांमोना दुखु फोरमायो। बेखायनो बिथांमोना फोरमायबावदि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ आबुं मदद होनानै देरहासार खालामनानै बिटिसि ओनसोलाव सोलायनाय लाबोगोन होननानै बिथांमोना रोखा फोरमायो। दानिया फैदो बिथांमोना माबायदि दुखु फोरमायदों जोंनि बे बर'न बुबे रादाबनि गेजेरजों आबुङै मिथिना लादों। दायो गोदान सरकारखौ जों लुबैजादों, बेनि थाखायनो जोङो बे बिसायख'थिनि थाखाय जोङो थै-थां बिखा मोदोम बारसोमनानै जोङो बे गोदान सरकारखौ जों लुबैदों। 17 बोसोर बिपिएफआ सरकार सालायबाय, दिनै हारिमुनि फारसेबो बिथांमोना जेबो नोजोरखौनो खालामासै। दा नोजोर खालामलाबाबो जोङो फावसायनाय थायाखै, जोङो आवगायगोन। ओंखायनो जों गोदान सरकारखौ नांथारगौ आरो जोंनि हारिमुखौ जों जौगाहोनो थाखाय जोङो अराय समनि थाखाय जोङो जानजि खाफ्राना ओंखारदों। आंनि समस्थिया जाबाय 40 नं रौता समष्टि आरो बे 40 नं समष्टिनि बिजाथियानो जाबाय जोंना डक्टर नीलज सरगियारि, बिथांनोनो जोङो भट होगोन। फैगासिनो थानाय नैबे बिसायख'थियाव जोङो डक्टर नीलज सरगियारिखौ जोङो उइनार खालामनानै गासै रायजो राजाखौ खौसेथि लानानै जोङो गोदान सरकारखौ लुबैनायजों लोगोसे गोदान सरकारनि जों जा मोन्थाय मोनगोन, जा खामानि मावगोन, बेखौनो जोङो हाजासे जों साबायखर बावनानै जोङो ओंखायनो नैबे बिसायख'थि गोदानावहाय जों नीलज सरगियारिखौनो जोङो अराय सम जों सायख'नानै थि खालामना लादों। रायजो राजाबो बिथांमोनाबो गासिबो बिदिनो लुबैजादों जे डक्टर नीलज सरगियारिखौनो बे 40 नं रौता समष्टियावहा बिथांखौनो जोङो उइनार खालामनानै रायजो राजाबो गासिबो बिदिनो गोसो मोदोमजों जोगदान होदों।